खौ रोखा बुंनो हासिगौ नैबे गांसे सावगारिनि गेजेरजोंनो। बिटिसिनि माखासे सुबुंफ्रा इउपिपिएल बिजेपिनि गेजेराव बारा मोजां गैलाया माया होननानै गोबां सावरायनायफोरनि सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।